दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि थैनाय सान बे थैनाय सानखौ रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गारलाबाथा चेरिटेबल जे ट्रास्ट बे बोसोरफ्रामबो जयैनो फालियो। देग्लायबो बे सानखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जादों आरो देग्लाय बिथांनि जे मुसुखा हाफ स्टेचु मांखरसालि खाथियाव बेखौ देग्लाय बिटिआर जे सरकार बे सरकारनिफ्राय मददजों बे मुसुखा बानायनाय जादों आरो बेखौ दिनै जोङो बयनिबो नुजाथिनायाव बेखौ बेखेवनानै जोङो होदों। आरो मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा गारलाबाथा चेरिटेबल जे ट्रास्ट बे ट्रास्टनो 25 लाख रां बिथाङा होदों। बेजों जाहाथे ट्रास्टआ बायदि रोखोमनि जेन' हाबाफारि मावलांनो हायो बेनि थाखाय बिथाङा थांनाय बोसोराव फोसावलांदोंमोन। दा बेखौ बावैसो साननि उनावनो बिथांमोना बे रांखौ मोननो हागोन आरो बेजों बिथांमोना जाहाथे ट्रास्टनि मावनो गोनां जि खामानि बा ट्रास्टआ लानाय जिफोर हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। जोंनि जेसेबां गेदेमा मानसिफोर दङ, जोहोलावफोर दङ, बिथांमोननि मुसुखा बानायनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ बिटिआर सरकारा लादों। जेरै रामफलबिल आथियाबारि थिनालियाव रुंसारि कनकेश्वर नार्जारी फाउन्डार एबसुनि गाहाय नेहाथारि बिथांनि जे मुसुखा बे मुसुखाखौबो जों बेखेवनानै होबाय। दा बेबायदिनो जायगा जायगा मुसुखा गायसननायनि जे हाबाफारि सरकारा लादों। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुसुखा बेखौबो दा बानायगासिनो दङ। बेबायदिनो नीलेश्वर ब्रह्म बिथांनि मुसुखा बेखौबो बानायगासिनो दङ। बेबायदि जेसेबां बर'नि गेदेमा मानसिफोर दङ आरो जायफ्रा सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय, सोरबा रुंसारि जालांबाय, बिथांमोननि मुसुखाखौ गावबागाव जायगायाव फारि फारियै बानायलांनायनि थाखाय बिटिआर सरकारा हाबाफारि लादों। जेन' बिथांमोननि जिथु सेक्रिफाइस, बिथांमोननि जिथु कन्ट्रिबिउसन बेखौ जाहाथे मान होनो हायो बिनि थाखाय बे हाबाफारिखौ सरकारा लागासिनो जों फालिनाय जादों। आरो बेवहाय गुबैयै जों बयहाबो मोनसे गोसोखांथि फैयो, जिहेतु बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरिमोन आरो बेवहाय दिनै मोनसे माहारियारिबाद फोजाखांनायजों लोगोसे माहारियारिबादनि सिन्थाधाराखौ गायसननानै बर' माहारिया गावनि हारिमु, गावनि सोदोमस्रि आरो गावनि गासिबो दोरोंखान्थिखौ लानानै माहारियारिबादखौ लानानै दावगालांनायनि मोनसे खाबुखौ बिथांमोनहा गायसननानै गालांदों। आरो बिनिखायनो दिनै बिथांजों जि जाथिनि कन्ट्रिबिउसन होलांनाय, बिथांनि जे होलांनाय आरो बेवहायनो बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसेयै बायदि सम खैदां खैफोदाव दिनै माहारिनि जि बेन्दोंजों लोगोसे माहारिखौ बेंनायजों लोगोसे बिथांमोनहा गोबां खामानि मावलांदों। आरो बिनिखायनो दिनै बेवहाय ट्रास्टनि गेजेरजोंनो जा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनै माहारि दाफ्रामनायनि जे खामानि बे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थायो। आरो बिनिखायनो बिथांमोना साफा साफा माहारिनि थाखाय थुलुंगानायनि नेरसोन होननानै जों साननो हायो। आरो बिथाङा सासे गिनो रोङै आरो मेंनाय गैयै सासे दैदेनगिरिमोन। आरो बिनिखायनो दिनै बिथांनि जे ट्रास्टआ मिमुं दोननाय दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथांजों बियो मोनसे खाब जाफ्लेनाय राव एबा सोदोब। दा बिनिखायनो जों बयबो माहारिनि गोदान लाइमोन जेनेरेसना जों बेखौ गोसोआव लाबोनांगोन, जाहाथे जोंनि साफ्रोमबो बेबादि बिर एबा जोंनि साफ्रोमबो सासे दावहारु हिसाबै दैदेनलांनाय, हारिखौ दैदेनलांनाय, हारिनि लामा बेखेवलांनाय बिथांमोननि जे नेरसोनथि बेखौ जों बावनो मोननाय नङा। आरो बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो साफ्रोम बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों मान होयो। आरो बेबायदिनो दिनै बे दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथांनि गासिबो बिथिंखौ नोजोर बोनानै बिथाङाबो सासे हारिनि गेजेराव बागदाद दैदेनगिरि बेखौ जों बयबो गनायो। दा बेनि दारैनो जों बेवहाय नोंथांमोन बयनिसिमबो आरो नोंथांमोननि गेजेरजों जों बेखौनो खावलायो जे बर' माहारिया गावनि माहारियारि बादजों राव, थुनलाइ, राजखान्थियारि अधिकार गासैखौबो जोङो दिनै बे पर्यायसिम मोनफैदों। आरो बिथांमोन बायदि साफा साफा दैदेनगिरि थानायखायनो जों मोनफैदों। आरो बिनि थाखायनो जोंनि गोदान जोलैया बिथांमोन बायदि मानसिखौ सिनायनांगौ आरो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ नोजोर बोनानै जों बयबो हारियाव हान्थिनो नाजानांगौ। आरो बेबादि बाथ्रा जों दिनै नोंथांमोननि जानानै नोंथांमोननि गेजेरजों जोङो
बयबो जाहाथे हारि सिबिनायाव रावखौबो बावगारलांनो मोना आरो बिथांमोननि नेरसोनखौ जों अराय सम लालांनो हायो। आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरजों खावलायबाय। गोजोन्थों। बिथाङा जिहेतु सासे दुलाय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो दिनै बिथांनि जे बावहाय मुसुखा मोनसे दिनै बिथांनि ससे पासपर्ट साइजनि जे मुसुखा बेवहाय बेखेवबाय, बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो जाय मुसुखाखौ बिटिआर सरकारजों लोगोसे दिनै बेवहाय बेखेवनानै होफैदों लरेन्स इस्लारि बिथाङा, आं बिथांमोनखौ दुलाय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावो। मानो बिथांमोनहाबो दिनै जिहेतु माहारिनि जि माखासे नेरसोन बिथांमोना बेखौ महर होलांनानै मुसुखा महरै गायसनलांनानै अराय माखासे गोजोर सानस्रिखौ फेहेरनो थाखाय बिथांमोना जे कन्ट्रिबिउसन होदों, बेनि सायाव जों बिथांमोननि नाजानायखौ, बिथांमोननि बेबादि जाफुंसार होनायखौ जोङो गोजोननाय बावहरो। आरो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिजों लोगोसे बिथांमोना बेफोरबायदि माखासे नेरसोन गालांगोन होननानै जोंनि सिगाङाव बिबुंथि लाखिलांदों। दा बेखायनो जों दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय हामबाय होनानै बिथांमोननि बेबादि इनिसियेटिभखौ जों बरायो।